Yohanes Timothy Cholo Paro Jere Arga Tang Besana Jene Purmaido Isra Somsako Instagram on by Be Gauni Chachino Seri Janet Chawako Jumna Urinu Biko Patagra Sapumble Popai Badi Are Jupna Gatanko Manai Hallelujah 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 Purmani Bega Tan Batako Dine Lebala Panani Makati Ala Dine Tamani Sigamo Urizu Tona Eba Uda Horon Jiu Solopeko Anani Ala Tamani Sigamo Takai Away Jai Pakota Mababa Malaba Junkanamune Adilini Neve John Martley made territory cover Alman Tamani Navy Sundo Dukukaram Jew Jarib Contamina Permanent Atola Chichila Sasin Jaffaroma Bipadima Barnabas Jimabia Brave Sergio Ablavia Bipasan Sanchikali Manabli Sama Such a grand Mahajani Makoro Binip Sajani Bade Jamitaka Alban and Duma Arbai Zai Bade Kunai Basically Binibishia Jidan Butter Jabai Abi Badio Gabang Tara Gajan Arikatini Gabang Tarmanchika Tubur Jari Officer, engineer, doctor, MLA, NP. Mana Dinegi no Honi Maliga Gabang Tara Subum Protection Tijanai Mitijanai such a Gianni Guni Gedekala Manchina Jani the guy Katinari Gajani Gabang Tar Gurigara Subumpra Binip Sajani Bardio Ankai Janai Paydaman Abibajana Chichilayaba Gauni Be pardon, Genevieve, be no fellow, but the Genevieve, be pardon the Tango. On the Gapur, be Padio, the one to the Pra, the one Bessan Grand, Mungapurko, give the one tongue, Jerry, Baba Lepo, Baba Huri, Baba Mobile, Baba Lady Cycle. Sir Baba Sona, Sir Baba Rupa, and Madame Gavang Tabetan Mapako, Garan Gidipra, be Jidan Mutter, Wishani, Baptidai, they Hindosana, they give Perko Hunako. Why, Tukutia, how they are going to Banapas suggested that Stony Tiny becoming Bini Bifaya, Sadri, Subchin Hubchin, Madame Taskitibu by Nani. Because Madame Muna Percom Nani, Undi go to bring with any sister Nani Gasino, Maraga, Lumine Picam. Jemla, they bought the Nikasi, Homophobia Jobu, Janai Luneka, Jahan, and you know, Gausa Webster, Gabe Rubanani, Vidai Lani, Jebla. Banabasa, Gauni Sadis, Lacolani, Gauni also Pugay. Manabli Sama, Dunani Siga, on the Gapore, Chichilea, Gauni, Bipani, Pendeo, Big Banganani, on top of Gauni, Tiny, Naidonani, Bipanos in the Apa, Ni Adio Madame give an apple BBC Seniaka Apa Navno Jidan Jidan Obla Apa Amban Jibla Amba Jidan Jayabla No only Mark one tongue No only Mark Bugger Bugna
जेरै बिनि बिफाया गावनि फिसाजोनो 18 बोसोर जानायखाय बिनो स्कुटि गंसे होदों आफा नों आंनो मा होगोन बुंना अन्थाव अन्थाव आग्रा बे फावै फिसाजो सिसिलिया बिफानियाव मोखाङाव नायदावनानै बे बुरियाव नाथाय अनजागाबो बे बानाबासा बे दुखुथियाखाय बे हावरियाखाय बे मावनो उनाव मिथिगोन फिसा बे बुङाखै आंनोनो स्कुटि होगोन बे बुङाखै आंनोनो मबाइल होगोन जेबो बुङाखै आं उनाव बुंगोन फिसा उनाव मिथिगोन बेबायदि समा बाबेनलांबाय लासै लासै इसोरनि अननायजों सिसिलाबो देरबोनो हमबाय जेब्ला 18 बोसोर जानायनि सिगां 17 बोसोराव 17 बोसोर बैसोआव बेनि अन्थाव बाथाव साथाल फिसा हिन्जाव सिसिलाया मोनसे गेदेर बेरामाव गोग्लैबाय बिनि मोखां महर गोसा डक्टरनि महरा गासैबो सोलायजोब्बाय माना महर गैयै जाबोनो हमबाय मानो बेबायदि जाबोखो गावनि फिसाजोखौ जेब्ला बिफाया बियो मोनसे हस्पिटालाव लाना थांबाय आरो बे हस्पिटालाव बेखौ लानानै थांनायाव गासैबो चेकआप खालामजोबनानै मोनबाय नोंनि फिसाजोनि मैखुना बेयो जालिया नोंनि फिसाजोनि मैखुना सेवबाय लोगो लोगो ओनसोला बिफा बानाबासनि खर'आव सारन्थाइ गोग्लैनानै खोमसि जोमैया दिनाव सानदोंबाय गाव मोनथिस्लाबाजासे ओनसोला बिफानि मेगनाव मोदैया फैबाय आफा नों मानो गाबखो जेबो नङा फिसा जेबो नङा बुं आफा आं मा जादों जेबो नङा फिसा आरो बे डक्टरजों रायज्लायनानै बुंबाय अब्ला आंनि फिसाजोखौ माबोरै बासायनो फिसाजोखौ जेब्ला बाहेरायाव दोनदों आरो डक्टरनि चेम्बाराव हाबफिननानै ओनसोला बिफा दानाबासा डक्टरनाव सोंदों आंनि फिसाजोखौ माबोरै बासायनो बियो सोरनिबा बियो मैखुनखौ मोनोब्ला बिनि मैखुनखौ सोरबा मोजां मानसिनि मैखुन मोनोब्ला हयथ' बे गथ'आ बासियो अब्ला ओनसोला बिफाया गावनि अन्थाव बाथाव साथाला फिसा बेखौ अरायसम अनो बेखौ बे मालाबाबो थैजानो लुबैया बे मानोना गावनिफ्राय बांसिन बियो गावनि फिसाजो सिसिलाखौ बे अनो जेब्ला बे गोरलै समावनो बिनि बिमाया थैनानै थांबाय गावनि फिसाजोखौ अननायनि थाखायनो बिफा बानाबासा मालाबाबो गुबुन हिन्जावबो बे हाबा लाफिनाखै गावनि बिमानि बियो अननायनि गेजेरजों बियो गावनि फिसाजोखौ गोरलैनिफ्रायनो गाइखेर दौयै दौयै फेदेरै फोलावै अननायजों बे फेदेरबोदोंमोन दुखुथिया बे बानाबासा गुबुननियाव खामला मुजिरा मावनानै गावनि फिसाजोखौ फोरोंबोदोंमोन बे ओनसोला बिफाया गावनि फिसाजोनि गिदिर बे बेमाराव गोलैनायखौ नुनानै बियो डक्टरजों रायज्लायना बुंबाय सार अन्नानै आंनि फिसाजोखौ बासायदो आरो बे बासायनो थाखाय आं दिनै आं गावनि मैखुनखौनो आं दिनै आंनि फिसाजोनो होगोन बिनि गोथौ अननाय बिनि खाराव माराव खावलायनायाव डक्टराबो गोजांस्रि मोनदोंमोन आरो गाबदोंमोन आयौ नों बायदि ओनसोला बिफा आं दिनै नुफेराखै नों गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो दिनै नोङो गावनि गोथां मैखुनखौ नों फिसाजोनो होनो आयौ बानाबास नोंखौ बबे रावजों हामबाय जागोन नों जुदि गावनि जिउखौनो होनानै गावनि फिसाजोखौ फोथांनो थाखाय नोंनि मैखुनखौ होनो गोसोब्ला दिनै नोङो गोसो खुसि होबायब्ला नोंबादि बिफा बे संसाराव आं नुवाखै सानसे साना जेब्ला डक्टरजों रायज्लायनानै अब्ला ओनसोल बिफा बानाबासा गावनि मैखुनखौ फिसाजोनो होबाय आरो गावनि ओनसोल बिफा बानाबासनि बे मैखुनखौ मोननानै बै बेमारि थैहां जानाय फिसाजो सिसिलाया
जेनेबे गोथां जाफुंबाय नाथाय बिनि सिगां जेब्ला मोजां देहा थानाय समाव बियो देरजासिम 17 बोसोर जानायसिम सिसेला बेखौ बिफानाव सम बुंबाय थायोमोन आफा आंनो नों मा गिफ्ट होगोन 19 बोसोर बैसो जायोब्ला नों आंनो मा बान्था होगोन बै समाव जेरै आब'नो बिनि बिफाया स्कुटि होदों आंनोबो माबा होगोन नामा नाथाय बे बुंबाय थादोंमोन उनाव मिथिगोन फिसा सानसे समाव जेरै गावनि बे मैगंखौ होनायनि उनावहाय लासै लासै बिनि देहाबो लोरबां जाबोनानै ओनसोल बिफाया गांसे लाइजाम लिरनानै बियो थुम सिसिलिया बसुमतारी लिरनानै आरो बियो लेफाफा सिङाव बे लाइजामखौ गोलाव लिरनानै बेबायदि भिडिअ बे सोनानै सानसे समाव बे गावनि अनजालि फिसा हिन्जाव सिसिलियाखौ नागारनानै बे ओनसोल बिफाया बे बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय बे रुंसारि जाबाय जेब्ला अनजागाफोर ओनसोल बिफाया गावनि फिसाजोखौ अननायनि थाखायनो गावनि मैखुनखौ होनायाव बेसे गिदिर अननाय बेसे थार अननाय बेखौनो थार मैखुननि अननाय अनजागाफोर नाथाय बे अननायखौ बिनि गोथौ अननायखौ सिसिलिया मोनदांस' हायाखै बे माबा मोनसे गिफ्ट बान्था संसारनि बेफोरखौ लुबैनासो जेबो फिननाय मोनैयाव बिफानि सायाव गाबदोंमोन खुद्रिदोंमोन नाथाय ओनसोल बिफाया गोथौ गोसोयै अननायजों होनायखौ बे मोनदांस' हायाखै सानसेखालि जेब्ला बियो बे भिडिअ फोसावबाय थानायाव बिनि सिङाव बे गांसे लाइजाम मोनबाय गावनि मुं लिरनाय आरो बे लाइजामखौ जेब्ला बियो बेखेवनानै अब्ला बियो फरायदों अब्ला मोदै रक्त गाबै गाबै बियो लाइजामखौ फरायनो मोनबाय अब्ला बे लाइजामाव बेनोमोन आंनि जिउनि आरो गोरबोनि फिसा सना सिसिलिया नों दुखु दाजा फिसा नों दा गाबसाना आं नोंखौ आंनिफ्राय बांसिन अनो फिसा जेब्ला नों उन्दै समाव गोदै रावजों आंनि फेन्दायाव जिरायनानै अन्थाव बाथाव फारौनि बादि थाइनि मेगनजों नायनानै सोंदोंमोन आफा 19 बोसोर बैसोआव आंनि बादियाव नों मा गिफ्ट होगोन आफा आं बावरिया फिसा आं दुखुथिया आंहा नोंनो होगोन सना रुफा एबा जेबो गैयामोन फिसा बै गोनां गिदिर माहाजोन बादि नोंनो होदों आंहा जेबो गैयामोन फिसा नाथाय दंमोन फिसा आंनि गोरबोनि अननायनि मैखुन आं नोंनो थिनानै दोनदोंमोन फिसा आंनि मैखुनखौ जेब्ला नोङो मैखुननि बेरामाव गोग्लैयो अब्ला बे मैखुनखौ आं गोसो खुसियै अननायजों नोंनो गथायबाय आं नोंखौ थैनो होआ फिसा आं नोंखौ थैनो होआ आं नोंखौ गोरबोजों अनो आं नोंखौ आंनिफ्राय बांसिन अनो फिसा नों गोजोनै था फिसा नों गोजोनै था गोथार जिउ दा जेब्लाबो इसोरनि सिगाङाव गाव आंबो जेब्ला सोरगोआव इसोरनि खाथियाव थागोन नोंनि थाखाय अराय सम आं बिबाय थागोन नोंनि दुखुथिया बालाबा बिफा अनजागाफोर जेब्ला लाइजामखौ फरायखांनानै सिसिलिया मोदै रोखोम गाबनानै बिफानि सावगारियाव निमाहा बिनानै गाबबाय आरो जिसुनि गोथार मैखुननि मुसुखानि खाथियाव बे हान्थु खालायनानै बे निमाहा बिनानै गाबबाय आंखौ निमाहा होदो प्रभु आं आफानि सायाव दुखु मोननानै
Arı barıkları doktor. Anlatmanı arı dönlü bir kap olmaya bak. Angkoni mahane. Kritik olacağı Jeng berdiri saprambu. Isani nedara papi. Jeng saprambu. Jeng hak mawat. Jeng maunani sajaku jeng sebenarnya dijamin tiada. Jadi ketar Paulus terus berkata lagi mau Rom ni doa ni kita mau jadi muda mana nak hak mau hak ni saya kau mungkin bisa berkata Jeng ni tiada ni saya perbuatan sesuatu kau ni kerang jiwku orang kana beli bawa bini kan dia semuanya besok terang armada mau bini kan apa ni jaga getar mikun ni sampai jadi ambil orang yang kami letakkan rencana mikun ni cehara gitani jari mana sisar markari meri alokani pemimpin mana hari jadi getar mikun ni cehara jadi ipa benda pasal dia gaul ni saja ko orang ni pakai dia gaul ni getar mikun ko pakai nampak dia betul jadi jiwa jengko orang ni pakai dia gaul ni jiu gaul ni mikun ko kenapa bapa dia kurang on ini jadi beri getar mikun tar orang ni hangker anda apa